नै बारहुंखा आंहासो मोनबाय। मा? नै सानायना नुब्ला। बेखौलाय अबाव मोनखौ? जुगामि नों बिनो आरो जुगामिनाव बेखौ? जुगामिया सिख्ला मानसिनावनो बेबायदि बुस्थुफोरखौ बिहरो आरो। थै दानि जुगावलाय मा सिख्ला सेंग्रा बेलाय सिख्लाफोरानो बियार दखानाव थांनानै मालाय बायहैलायो जोंनो मेगन सिगाङावनो बेसे नुखौ बेखौ लाबोनोलाय मा प्रब्लेम लोंखायोब्रा आजिखालि सिख्लाफोरा। लोङो लोंनायालाय। होमबा लोंनायखौ लाजिया बायनायखौ लाजियो नामा? लोंखायोब्रा जुगामियाबो लोंखायो होनना मोनथिनायखायसो बिहरदों आं बिनाव। सिख्लाफोरा दाना जोंफोरनिख्रुइसो बांसिन लोङोलै थांनाय पिकनिक जानाय माबा जानायफोराव गोदान बोसोराव नायहै ओरै गिदिर गिदिर थंग्रा लाना जोंनिख्रुइ बांसिनसो लोङो मोनथिबाय। लोङो लोंनायालाय रावबो नुवासै अबेसिम फैनाय जुगामियालाय? बै लामासिम फैनो होदोंमोन आं मेइन लामासिम। रावबो नुवाखै? नुवाखै। नोंलाय दा माबायदि लोंगोन बेखौलाय आइ थानायावलाय? आइयालाय मा फात्ता मोनसै आइयाथ' लोमजाना उन्दुनासो दंखायो बिसिनायाव बेथ' आंनि रुमाव फैखायाना जेबो फात्ता मोनखाया बे। ओइ राजा अख्रां नै फैसाखौ लांफानाय। आं दा लांफाया दादै आं सनायस्रि लोङानाव बार्थडेसो जानो थांनो नागिरदों नों हैथां आब'नो आब'आ न'आव दङ। बार्थडेसो जानो थांनो नागिरदों दे होमबालाय आंनो हैनोसै दे। न'आनो दंबा आब'आ? औ दङ। दे माबा गांसोसो मोनसो आङो लोंनोसो थांनो नागिरदोंमोन दा फैसाखौसो हैनांगौ जालायबाय। रानि नै आं फैसाखौसो होनो फैदोंमोन। नारेंखला बिक्रि जाजोब्बाय? औ नानि जाबाय। र' दादै र' सेरखौलायनि। नाङा नानि बिराद खामानि दङ आंहा। नाङा जला आङो दे र' आं फैसाखौसो होनो नागिरदों। गासैखौबो फाननानै बेसे मोनखो दादै? माबा मोनदों नानि 2500 मोनदों। मोनसाबदों दे ना? औ नानि मोनदोंआनो। आरो नोंसाना नालेंखरफोरा बिराद मोजां ना नुनायाव लुथुब लद्रानो बेबायदिखौ मानसिफोरा पसन्द जासियो। औ दादै नारेंखला गिदिरानो लारु बानायनो फिथा सावनो मोजां जायो आरो जोंना गिदिर ना नारेंखला। औ नानि गिदिरखायनोथ' फाननो हाजोब्बाय बिराद मोजांखा नोंसाना नारेंखलनि क्वालिटिया। सानदोंमोन रितु पाप्पिनि फिसाज्लाखौ आंनि फिसाजोनि थाखाय फाग्ला खालायगोन होननानै नाथाय बे साननाया उल्थासो जाबाय। अबाव बेबायदि जानो आंनि फिसाजोआसो बिनि फिसालानि फारसे फाग्लि जाना थाबाय। साननायफोरानो खेबफ्रोमबो उल्थासो जायो। एक्सिडेन्ट खालायनो ब्रेक फेल खालायबाय बेखौबो बे फिसाज्लायासो गाखोबाय। बे रितुनिया जिउआनो गोलाव नामा बांसिन मालायनि मेगनखौ लानानै बिरथिंगासिनो जिउआनो बांद्राय गोलाव बायदि मोनदों। इसोराबो भगबानफोराबो मेगनफोरासो खाना खोमा। जाय बांसिन पाप मावो जायना बांसिन गाज्रि गोसो बेफोरबायदि मानसिखौसो बांसिन सान्थियाव थाहैयो। साननाय बायदि मोनसेबो जाया। शेलि एसे खर'खौ लागायनांगोन नोङो दिमाग लागाय। जेनेबा जुगामियाथ' आंनि बाथ्राखौ खोनासंखाला। बे रनिखौ मोजां मोनो माने मोनदोंआनो बियो आंनि बाथ्रा खोनासंखाला। थ' आंबो माबा मोनसे ओरैबायदि खालायनांगोन जायखौ खालायब्ला आं बिसोरनि न'खरखौ धंस खालायनो हायो। आंनि खिथेरा दाबो जोबाखै दाबो माने मा जागायजेनाखैयानो। जेब्लासिम आं रितुजों खिथेर लानो हाया अब्लासिम आंनि गोसोआ सान्थि मोननाय नङा। दाथ' जुगामिया रनिखौ मोजां मोनबायानो थ' बेखौनो होथियार खालायनानै आं जुगामिखौ बिसोरनि न'आव एन्ट्रि खालायनांसिगोन। बेफोर खोथाखौ आं आगोलनिफ्रायनो सानखादोंमोन नाथाय साननाया दा डिफारेन्स जाबाय। आगोल सानदोंमोन आंनि फिसाजोनि खिबु उन बे रनिया फाग्ला जागोन होननानै नाथाय दा आंनि फिसाजोआसो फाग्लि जाबाय। जायखियानो जाया माने आं प्लेनिंखौ बेबायदिनो साक्सेस खालायहोनांगोन। र' जुगामिया फैथों र' बेजों मोजां जानानै रायज्लायफ्लानांगोन आं आरो बिनि मोजां मोननाया फुल सापर्ट खालायसिगोन आं जाहाथे आंनि फिसाजो आरो आं बिनि न'आव एन्ट्रि लानो हायो आरो थाबैनो बेफोरखौ खालायनांसिगोन आं। फैसाखौथ' नांगौ बायदि मोनबाय र' नारेंखल फाननानै बेनिफ्राय दा खरसाफोरासो बेसे जागोनथाय बिजाबफोरा माबायदिबा बेसे दामथाय आरो एडमिसनफोराथ' बारा जानाङा सरखारिसो मोजाङैनो हैगोन दे। खालि दानाथ' एलपि स्कुलनाबो बे बाबुमोननिया जन्थाबो दङनो जन्थायावनो थांगोन आरो बिनि अनगायै बेग बायनांगोन बेगावबो थांगोन आरो स्कुल ड्रेसा इउनिफर्मा बेयावबोथ' सुनोसो होनो नामा रेडिमेडथ' मोनखाया खोमा सुनोसो होनांगोन बायदि मोनदों आं। गस्लायाबोथ' दाना सुबा बेसेबा दाम लाखायो माथो। गस्ला ओरैनोथ' ब्लाउसफोरा गांसे सुबानो 500 गाहाम दा हौवासाफोरनिया गथ'फोरनिया हाफ पेन्टआव बेसे लागोनथाय आरो गस्लायावबो आरो बायनायावबो थांगोन बेगफोराबोथ' 250सो थांखागोन खोमा
जन्थाखौबोथ' 300-250नि सिङाव मोजां मोनखानाय नङा। बे 300-250बोथ' खम दामियानो जायो। आरो मालाय दै लोंनोबो बथल नांगौनो गोजा कालारनि। बेफोरावबो आरो बहि, बिजाब, पेन्सिल, जिअमेट्रि बक्स बेफोरखौबोथ' नांजोबगोन। थोहैगोन ना थोहैयासो बे 2500 फैसाया। जेनथेन बे खेबसेखौ खरसा खालायनानै थांगौबा आरो बारा खरसा जानाय नंलामोन, सरकारिसोमोन। ड्रेसाबोथ' बोसोरसेसो थांखागोन। स्कुलाव थांनो मोनगोन ना बेसे रंजादों। भगबान फैसाया थोनायबा हामगौमोन। माइरंबोसो गैला खोमा। नालेंखरखौ हानजोबनो होनायासो हामगौमोन खोमा। आरो बेबायदि लान्था थाब्लाबो माबोरैबा नुयोना। लोखियानो थांजोबनाय बायदि जायो हाननानै हेंगार हरजोबबा। हाननानै फानजोबब्ला माबोरैबाबो नुयोना। बेनिखायनो हानाखैमोन आं। दालाय गय दङ र'। दे नायग्रोनि दे बेखिनिया जायोना जाया। नांगौ बायदि जायाब्लाथाय गयखौबो फाननांगोन आरो। बे थोगोन खोमा दे। बेनिनो 500 खरसा खालायनोसै नामा। माइरंबो गैला। 500सो खरसा खालायथारा दे, माइरंखौनो 300सोनि लाबोना दोनसै। थावफोराबोथ' संख्रिफोराबो दंखायो र'। बेनिफ्राय बे ओंख्रिफोराबो बारियावनो दंलाबायो मायबा बेफोरखौनो जाबाय थानोसै। बे राजानो स्कुलनि एडमिसन होखांबासो सान्थि मोनसिगोन आं। मोनसे खोथामोनहाय बिहामजो, नै जोंहानि आबै सानैखौ सोरबा नुदोंमोननोहाय लामायाव। ओमफ्राय सोंदोंमोन आंनो। लामायाव? मा लामायाव? लामायाव माने अबावबा नुखो, सक बाजाराव थांनायाव अबावबा नुबाय आरो। मा जाखो? मा जाखो माने माबा सेंग्राया फसायदोंनो दा सानैबो जिउ जाबो नालाय सोरबा सासेखौ हरबाबो जागोन होनना बुंदोंनो। हरनो ना मायो? दालाय फरायनायानो जोबाखै अबाव हरनो। आयौ आर्मि साख्रि मावनो। आर्मि मावो? औ आर्मि मावो होननानैनो ख्लाब हरगोन आरो। दाबा मालाय बिसोरा फरायनो दोङो, माबा दोङो, ग्रेजुवेटआनो जायाखै। मोननांगौबालाय उनावबो मोनगोन आरो। हा मानोथो फरायबावनांगौ? देग्लायथ' बे पिउ पास ना मा बे जाया होनबा? बे जाबाथाय हरदो सासे सोरखौबा। बिदि साख्रि मावनाय सेंग्रा मोनबावगोन होनबा आबा? मानो मोना, मोनगोन। बैसो दङ। दालाय माथो बैसो जादों। हरथ' आंनि फिसाफोरखौ दानो हाबा। खस्थ' मोनो उन्दै बैसोआवनो हाबा जाबोलाथाय। एसे मिसियर जाथों। 25-26नि क्रस खालायनांगौ, होनब्लासो हाबा जानांगौ। उन्दैयावनो हाबा जाब्ला जेबो बुजिया। हरजागौमोन हाय आबा, बिमा फिसाल'नो। दा बिसोरलाय अबाव मानिनो, फरायफुबाय थानाय गथ'। मानो मानिया? नोंसोर बुंबा मानिगोन खोमा। हरा आं गावनि फिसाजोफोरखौ बेबायदि जबरदस्ति खालाया। मालाय सोरहाबा मायबा फरायनो गोसो दोङो, मायबा खालायनो गोसो दोङो, फरायथों। आयै दा नों बेफोरखौ जेबो सानथ'बाय थानाङा। सासेयानो नुवाखै मा जाना दङ, हाबा खालायनो होननानै सिख्लायानो गोमाना थाबाय। दा आरो बेफोरबायदि समाव बेफोर बाथ्राखौ बुंनायाबो मोजां जानाय नङा। आंहालाय साननानै मोजां मोनदोंमोन। फिसौजोफोरा आर्मि हौवा मोनगोन, साख्रि मावनाय हौवा मोनगोन होननानै टेनसन फ्रिनो गोसोबायदि मालाय थानो हागौमोन। बिखुनजोल'नो रावबो मानसिबो गैया, न'बो भेजाल गैया, न'खर मोजां फिसा न'खर। बेबायदि फिसा न'खरफोरावनोथ' हरनांगौ फिसाजोफोरखौ। फिसाजोफोरा खस्थ' मोना। जागोन आयै, उनाव जागोन बेफोर। नों सानबाय थानाङा बेफोरखौ। दे आंहालाय मोजांखौसो साननानै बुंदोंमोन आरो हराबालाय। हाबिला, नैबे आसानखौ आं नोंनो देग्लाय फुजायाव होगोन होननानै बायनानै दोनखादोंमोन। नों अबाव थांखौ हाबिला? नों अबाव थांखौ? नों आंखौ गारनानै अबाव थांखौ हाबिला? आंखौ गारनानै अबाव थांखौ नोङो हाबिला? मानो दिनै नों आंखौ हारसिं गारनानै थांखौ? नोंखौ आं बावगारनो हायाखै हाबिला। नोंनि महरा आंनि मेगन थाइनायाव नुजाफैबाय थायो। आं माबोरै बावगारनो हाबिला? आंनि बे जिउआव आं नोंखौनो गिबि मोजां मोनजेनदोंमोन। दाबो आं गोसोखौ दाबो बिखा ख्लाब मोनो बै सानखालि जेब्ला आं नोंखौ फार्स्ट लोगो मोनदोंमोन। दाबो बैफोर बाथ्राया आंनि गोसोआव, आंनि मेगन सिगाङाव रोमै नुजाफैबाय थायो। नोंखौ माबोरै बावनो हाबिला? माबोरै? नों आंखौ गोसोखाङा नामा एसेबो? नों आंखौ गारनानै थांबाय, नों आंखौ एसेबो गोसोखाङा नामा? आंबोथ' नोंनि मेगनाव आंनि थाखाय मोजां मोननाय नुदोंमोन। बे आंनि मेगनानो नङैखौसो नुदोंमोन। आं दाबो नोंखौनो नेनानै दं हाबिला। नों अबाव दं? बयबो बुंदों नोंखौ फैफिनला होननानै। नाथाय आं माबायदि फोथायना लानो नों फैफिनला होननानै? माबायदि बावगारनो आं नोंखौ? बयबो बुंगासिनो हाबिलाखौ बावगारदो, बियो फैफिनला होननानै। नाथाय आंनि गोसोआ मानिया। आं नेनानै थागोन। आंहा फोथायनाय दं नों सानसेब्लाबो फैफिनगोन होननानै। आरो आं नोंखौ नेनानै थागोन। आंनि मोजां मोननाया नों गोजान जाब्लानो खमाया हाबिला।
आं नोंखौ मोजां मोनोमोन आरो मोजां मोनबायानो थागोन। नों आंखौ मोजां मोनाबाबो, नों आंनि गोजानाव थांबाबो आं नोंखौ मोजां मोनबाय थागोन, नोंखौ लामा नायबायानो थागोन फैगोन होननानै। मानो गारना थांखो आंखौ नों? खेबसेबो मानो नेदि आंखौ? अबाव थांखो नों आंखौ गारनानै? नोंनि महरखौ आं माबायदि बावगारनांगौ हाबिला? माबायदि बावगारनांगौ नोंनि महरखौ हाबिला? हाबिला, अबाव दं नोङो? एसेबो गोसोखाङा नामा आंखौ? फैफिनदो, नों जेरावखि थाया फैफिनदो हाबिला।